কোনে ক'ব পাৰে? কংগ্ৰেছে ক'ব পাৰিব? নোৱাৰে। বিজেপিয়ে ক'ব পাৰে? নোৱাৰে। এজিপিয়ে ক'ব পাৰে? নোৱাৰে। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै जोङो आरोबाव माखासे भिडिअस लानानै फैबावबाय जोङो सावरायलायनो थाखाय। अब्ला रायजोफोर जों गिबिसिन थाराव दिनैनि समावहाय मिस्टार खाम्फा बरगयारी सारनि भिडिअनि सायाव जों सावरायगोन। नैथियावहाय जोङो मुनमुन ब्रह्मनि भिडिअनि सायाव जोङो सावरायलायगोन। थामथियावहाय जोङो राजु कुमार नार्जारी सारनि भिडिअनि सायाव जोङो सावरायलायगोन। ब्रैथियावहाय जोङो नैबे जन खारजिनि भिडिअनि सायाव सावरायलायगोन। बाथियाव जोङो पृथ्वीराज नारेन मेचनि भिडिअनि सायाव सावरायगोन। जोबनायाव जोङो बिपिएफनि न'खरनि भिडिअनि सायाव जों सावरायलायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासंग्रो खाम्फा बरगयारीया मा खोथा बुंदों। হাজার হাজার বছর ধরে বাথৌ সকলে যদিও বা ধর্মীয় স্ক্রিপ্ট নাই অৰেলি বাথৌ ধৰ্মটো পালন কৰি আহিছে আৰু এতিয়ালৈকে সেই ধৰ্মত যাই আছে। আহি এতিয়া ভাৰত চৰকাৰে স্বীকৃতি দিছে আৰু নিশ্চয় নেক্সট সেন্সাছৰ পৰা যিসকলে বাথৌ ভক্ত তেখেতসকলে নিজকে হিন্দু খ্ৰীষ্টিয়ান বা অন্য ধৰ্মীয় মানুহ নিলিখি বাথৌ ধৰ্মীয় মানুহ হিচাপে সেন্সাছত লিখিব পাৰিব। এইটো এটা বাথৌ ধৰ্মীয় মানুহসকলৰ কাৰণে ডাঙৰ এটা মেছেজ। এই ধৰ্মটো খুব ভাল ধৰ্ম আৰু আমি প্ৰাকৃতিকক পূজা কৰোঁ। रायजोफोर बाथ्राखौ खोनासंनानै साबजानाय मोनाखै। दानिफ्रायनो जोंनि बर' हारिया बेबायदि धोरोमखौ लानानै दैदेनगिरिफ्रा जुदि बाथ्रा बुङोब्ला अब्ला बर' हारिया माब्लाबाबो खौसे जानोबो रोंनाय नङा आरो बर' हारिया माब्लाबाबो गावस्रा गावस्रिनिफ्राय ज' जानायखौहाय आङो नुहुरा रायजोफोर। खाम्फा बरगयारी सार नोंथाङा मा बुजिदों? नोंनि जे साननाय बियो संसार जोबब्लाबो जाहैया, मिथिबायना? संसार जोबब्लाबो जाया बियो, माब्लाबाबो जाया। ख्रिस्टियानफ्रा सहसै बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा सानग्रा नङा। ख्रिस्टियाना मोदोमखौ लानानै नङा जिउखौ लानानैसो फालियो। दा खाम्फा बरगयारी सारमोन बायदिया सा साज्रां भारतनि संबिधानावहाय मर्यादा मोनबाय होननानै बेखौनो नाजावजोबनांसिगोन, बे माब्लाबाबो जानो हाया। दा बेखायनो बेफोरबायदि बाथ्राखौहाय ससियेल मिडियायाव नोंसोरबायदि लिडारा बुंलाबायनो नाङा। दावराव दावसि सोमजियो। दिनै जोङो नोंनि बुंनाय खोथाखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया। रायजो राजाफ्रासो मा बुजिदों बे नोंथांमोननि सायावसै। जाखिनि आं सानदों बेखौ आं नोंसोरनोहाय फोरमायनानै होनाय जाबाय, गोरोन्थि दासान। नैथियाव फैदो जोङो मुनमुन ब्रह्मनि सायावनो जों सावरायलायनोसै रायजोफोर। मुनमुन ब्रह्मआ मा खोथा बुंदों खोनासंग्रो गिबियाव। ইয়াতেতো পৰ্বতজোৰাটোতো আজিকালি মুনমুন বাইদেউই শুনা যায় বেছিকৈ। ইয়াতেতো পৰ্বতজোৰাটোতো আজিকালি মুনমুন বাইদেউই শুনা যায় বেছিকৈ, বাইদেউ বাইদেউ বুলি শুনা যায়। ইয়াতে আৰু অইন কোনো দল বা অইন কোনো ব্যক্তিৰ নাম মই শুনা পোৱা নাই। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ वाह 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 मुनमुन ब्रह्म मेडाम, ओरैबायदि गावखौनो दुगा खालामनानै लाग्रा सासे आइजो होननानै बुंनांगोन जोङो रायजोफोर ना। बेसेबां डेभेलप खालामदों रायजो राजा नोंथांमोन पर्बतजरा एरियायावहाय मुनमुन ब्रह्मआ? एसे खोन्थाहरलाय। थांनाय समावहाय सेक्रेटारियेट बिल्डिंनि मोखाङाव रायजो राजाखौ मुजुफबग्रा मुनमुन ब्रह्मआ दिनैनि समावहाय एसटि फाननानै हा पाट्टा फाननानै गादियाव जिरायफिननानैहाय गावखौनो ओरैबायदि गिदिर साननानै लानाय खोथा बुंनाय जों खोनादों रायजोफोर। दा बेनिखायनो आङो सानदों मुनमुन ब्रह्मआ बेसेबां खामानि मावखो पर्बतजरा गामियावहाय नैबे 3 मास बारनानैहाय, नैबेखौ कुइसन खालामनो सानदों आं रायजोफोर। बिसोरबायदि मानसिनि बेबायदि आखल आखु दिन्थिनाय, बेबायदि
थगायसुलि मानसिफोरनि थाखायनोथ' बर' हारिया इयुन स्ल'लांबाय थादों नंगौना नङा रायजोफोर दा बेखौ नोंसोरथ' मिथियाखै दा अब्ला रायजो राजाफ्रासो मा सानदों आंनि नोजोरावथ' मुनमुन ब्रह्ममोन बायदिया लिडार जाथावनायानो नङा रायजोफोर मिथिबाय दा माब्रै लिडार जाखो नैबेखौसो आं सिन्था खालामो दानिया खोनासंदो जोंहा UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे समावहाय खोनासंबावदो हाग्रामा महिलारी कोन হয় हाग्रामा महिलारी देवरगाঁও সমষ্টিৰ পাৰিষদ হয় MCLA জানে না নাজানে আপোনালোকে এজন MCLA BTR চুক্তি ইমপ্লিমেণ্ট হ'ব নহ'ব ক'লে কিবা পাৰ্থক্য হ'ব জানো কিবা ডিফাৰেঞ্চ হ'ব এই বহুত MCLA আছে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াওতো MCLA হয় না নহয় MCLA হোৱাৰ পিছতে তেখেতে CM হয় গতিকে এজন MCLA বা BTRৰ CM এ কোৱা নকোৱাৰ দি ভাৰত চৰকাৰে যে BTR চুক্তি ইমপ্লিমেণ্ট কৰিব নকৰিব এইটো কোনো কথা নহয় BPFৰ কোনোবা সাংসদ আছে নেকি এজনো সাংসদ নাই পাৰ্লিয়ামেণ্টত ক'বলৈ আছে মোদী ডাঙৰীয়াক যাই পেলাই ক'বলৈ সাংসদ আছে অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক ক'বলৈ সাংসদ আছে আমাৰে সাংসদ আছে দুইজন ৰাজ্যসভাৰ সাংসদ আছে লোকসভাৰ সাংসদ আছে আমাৰ UPPLৰ ইলেকশ্যন হাৰিলেও বুলি আপোনালোকে যে এনেকৈ যে কয় যে হাগ্ৰামাই এনেকৈ তেনেকৈ কিবা কিবি কয় আপোনালোকে এইটো ৰাছিয়াৰ পাৰ্টি বুলি কৈ দিলে হাগ্ৰামাই তেখেতে নিজেই টুপিত কি লিখি লৈছিল মেক আমেৰিকা গ্ৰেট এগেইন ডোনাল্ড ট্ৰাম্পৰ যে আমেৰিকাৰ ইলেকশ্যনত ব্যৱহাৰ কৰা শ্লোগান মেক আমেৰিকা গ্ৰেট এগেইন এইটোতো BPFৰ কৰ্মীবিলাক টুপিত লিখি লৈছিল হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া স্বয়ং টুপিত লিখি লৈছিল যে মেক আমেৰিকা গ্ৰেট এগেইন তাৰ মানে BPFে আমেৰিকাত জন্ম লোৱা পাৰ্টি হয় ইণ্ডিয়া এইটো কথাটো বহুত ইণ্টাৰেষ্টিং হৈ গৈছে কথাটো এনেকুৱা কথাটো হ'ল ৰাজনৈতিক দলবিলাকৰ ফাণ্ডামেণ্টেল ডিউটিটো কি ফাণ্ডামেণ্টেল ডিউটিটো হ'ল নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰা এইটো সংবিধানতে লিখা আছে ভাৰতীয় সংবিধানত আমাৰ ইণ্ডিয়ান ডেমক্ৰেচিত আপুনি যদি ৰাজনৈতিক দল হয় তেনেহ'লে আপুনি ৰাজনীতিত মানে অংশগ্ৰহণ কৰিবই লাগিব কেনেকৈ অংশগ্ৰহণ কৰিব নিৰ্বাচনত আপুনি অংশগ্ৰহণ কৰিব লাগিব গতিকে মেক BTC গ্ৰেট এগেইন না মেক আমেৰিকা গ্ৰেট এগেইন बेबायदि बाथ्राया फैबाय मानोना बै समाव बुंदोंमोन जे बिथांमोना आमेरिकानि थफि हमनानैहाय माखासे BPFनि CMआ बेफोरखौहाय भाषण होदोंमोन दा नैबेखौ लानानैनो बिसोरो जेरैहाय रासियानि होननानै बुंदों थिक UPPLआबो आमेरिकानि होननानै बुंनाय जोङो खोनानो मोन्दों नंगौना नङा दा मोननै पार्टिजोंहाय एना एनि जाद्लायबाय थानाय जोङो नुगासिनो दङ बाथ्रायाथ' थारानो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन थार बाथ्राखौनो बुंदों राजु कुमार नार्जारीआबो दिनै BPF पार्टिया ST फानामोनब्ला हा फाथा फानामोनब्ला बिथांमोना गादियावनो जिरायनो मोनामोन माब्रै देरहाखो बेखौ आन्दाज मोनस्लाबलायै BPF पार्टिया दिनैनि समावहाय जोङो नुनो मोन्दों रायजोफोर बे गासैबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि मावनाय हाबा मिन्थिगौ नङाब्ला गैलामोन दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा UPPL पार्टिया गावखौ गाख्लायगोन साननानै बेखौहाय नोजोर बोनानै BPF पार्टिखौ लाबोदों बेखौ जों बयबो मिथिखायो आं एसेबां बुङालाबो सोलिसिगोन दानिया फैदो बिगाब सोंखारिबाय थाग्रा ससियेल मिडिया फेसबुकआवहाय जन खारजिमोन बायदिनावहाय खर'आव मा दङथाय आं मिथिया रायजोफोर दै मा साननो बिथांमोना सापर्ट खालामदों जुदि सापर्ट खालामना ससियेल मिडियायाव फेसबुकआवहाय एकदमबारे मा होनो गनायजाथावै पस्ट होलाबायनाया कि मोजां नामा BPF पार्टिया बेबायदि मानसिखौनो बजबनानै लायो ना दा बिसोरबायदि मानसियानो BPFनि CMखौबो बदनाम खालामो BPF पार्टिखौबो बदनाम खालामो BPFनि मावथिफोरखौबो बिसोरनो बदनाम खालामो नंगौना नङा पार्टियाव थादों हिसाबै मोजाङैनो खोथा बाथ्राफोरखौहाय बुं फेसबुकआव होदों पस्ट होदों मोजाङैनो बुं मा मूर्ख थुर्ख बिलाय दुनायनि मूर्खआ बेनो ओमफ्राय मिथिबाय दा बर'फोरनि गेजेराव मालायनि थाखाय साननो रोङै खर'आव जेबो नलेज गैयै दुनायनि आदुवा मूर्खआ बे जन खारजियानो गावखौनो बियो मूर्ख दिन्थिना लानायसो जादों नंगौना नङा
आंथ' बिदिसो सानदों बे समाव खोनासंदो पृथ्वीराज नारायण देब मेसआ दानि समावहाय मा बुंदों ভালটোক ভাল কম বেয়াটোক বেয়া কম এয়া মই স্বীকাৰ কৰিবই লাগিব যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই BTCৰ চিফ হৈ থকা সময়ছোৱাত প্ৰমোদ বড়োৰ UPPL চৰকাৰৰ 5 বছৰ সময়ছোৱাত BTCত জাতিগত সংঘৰ্ষ এটাও হোৱা নাছিল बाथ्रायाथ' सैथोआनो नाथाय बिथांनि रावा माब्लाबा बेलथायो दै रायजो राजा नोंथांमोन जेरावनो खाबु मोनो बेयावनो थानानै बाथ्रा बुङो पृथ्वीराज नारायण देब मेसआ माब्लाबा BPF खौबो रायो माब्लाबा UPPL खौबो रायो बै समाव मा जायो मोनथिगौ ना जेब्लानाखि UPPL आ बेखौ अनगोन अब्ला BPF खौ रायगोन बियो जेब्ला BPF आ बेनोहाय दौगोन अब्ला UPPL खौ रायगोन बियो बेबायदि आखुनि मानसि पृथ्वीराज नारायण देब मानसिया बेखायनो आङो बिनि बाथ्राखौहाय बारा एक्सेप्ट खालामा मिथिबाय दा गोरों बियो मानसिया सासे नलेज गोनां नाथाय बिनि साननाया ओरैबायदि घाथिया नों आरो आंखौहाय फिदिंनो थाखाय बिनो आसुगुर गावगासिबो बोलो नाङा दा बेनिखायनो आङो पृथ्वीराज नारायण देब मेसनि साननाय हनायखौ साबजानाय मोना आरो बिथाङा जाखिनि बाथ्रा बुङो बियो नंगौखौनो बुङो नाथाय बिनि हास्थायनाया माब्लाबाबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय नङा मिथिबाय दा रायजोफोर जोबनायाव जोङो BPF नि फेमिलि बोराय बुरै बिबनां टटेलि पलिटिक्स गेलेनायनि बाथ्रा बुंदों जोङो खोनानो मोन्दों ससियेल मिडियायावहाय बिनि बिसियाबो पलिटिक्स MCL आवहाय ओंखारसिगोन होननानैहाय दानिया खोनासंदो BPF नि CM आ मा बुंदों এইবিলাক আপোনালোকে বনোৱা নিউজে মই বনোৱা নিউজ নহয় বা মোৰ ৱাইফে এনেকুৱা নিউজ বনোৱাও নাই আপোনালোকে বনাইছে এইবিলাক নিউজ এইটো খুব চিৰিয়াছ অলপ আগতে আমি দাদা আৰু মই কথা পাতিছো बाथ्रायाथ' नङासो जाबाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन नङायानो जाहैबाय हा ससियेल मिडियायाव जाखिनि गोसारदों सेवाली महिलारी मेडामनि जे MCLA जानायनि बाथ्रा ओंखारदों नैबे नङा जाहैदों नुनोसै समा दिन्थिगोन मा फोरमायो अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि